বিরুদ্ধে তীব্র আন্দোলন করি আরএনবিসিবির হসপিটাল বন্ধ করার বিরুদ্ধে তীব্র আন্দোলন করি হসপিটাল বন্ধ করা না চলিব হসপিটাল বন্ধ করা না চলিব হসপিটালের মেডিকেল কলেজ একত্রীকরণ করা চলিব डॉक्टर स्टाफ आरो मेडिकल स्टाफ फोरखौ लांजोबनानै जे दिनै आरएनबि सिभिल हस्पिटालखौ क्लोज डाउन खालामनो नागिरनायाव जोंहा खुद्रिनाय दङ बिटिसिनि एसेम्ब्लियावबो जों MCLA हिसाबै अपोजिशन हिसाबै जोङो प्रतिबाद खालामबोदों आरो हस्पिटाल हिसाबै जों बेखौ लाखिबाय थागोन होननानै जि बुंनाय बाथ्रा बे बुंनाय बाथ्राया दिनै नंखाय अलरेडी मोनबा डिपार्टमेन्टआ थांबाय बिनि अपारेशन थिएटार जितु अपारेशननि इकुइपमेन्ट्स बे गासिबो लांजोबबाय क'क्राझार सचेतन मंच सचेतन नागरिक मंचनि दारै आरएनबि सिभिल हस्पिटालखौ क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल जों मार्च आप खालामनायनि प्रतिबादाव माने गोख्रों सोमावसारनाया जागासिनो दं दिनैनि दिनाव आंबो बिथांमोनजों बाहागो लाफैनो हादों आरो बाहागो लाफैनानै जों बेखौनो फोरमायनो सानदों जे जितु क'क्राझार आरएनबि सिभिल हस्पिटाल बे सिभिल हस्पिटाला जाहैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि गुबुन गुबुन जितु डिस्पेन्सारिफोर गुबुन गुबुन ओनसोलाव ट्रिटमेन्ट खालामनानै बै ओनसोलनि डक्टरफ्रा फाथायहरनाय पेसेन्टफोरखौ नै बेवहाय रेफारेल हस्पिटाल हिसाबै बेयाव ट्रिटमेन्ट खालामनाय जायो दा बे ट्रिटमेन्ट खालामनाय जि फेसिलिटि बे फेसिलिटिखौ गासैबो माने नसात खालामनानै दा क'क्राझार मेडिकेल कलेज हस्पिटालजों सरजाबनायाव जोंहा खुद्रिनाय दङ मानो होननानै बुङोब्ला डिस्ट्रिक्ट हस्पिटाला डिस्ट्रिक्ट हस्पिटाल हिसाबैनो थानांगौ आरो जितु मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल बे हस्पिटाला गावहानो निजा मोनसे इनफ्रास्ट्राक्चार आरो गावहानो स्टाफ आरो गावहानो जितु ट्रिटमेन्ट खालामनायनि जितु माने आगजुफोर बेहा गावहानो थाखानांगौ आरो डिस्ट्रिक्ट हस्पिटालनि गासैबो डक्टर स्टाफ आरो मेडिकेल स्टाफ फोरखौ लांजोबनानै जे दिनै आरएनबि सिभिल हस्पिटालखौ क्लोज डाउन खालामनो नागिरनायाव जोंहा खुद्रिनाय दङ दा नंखायनो मेडिकेल हस्पिटाला आलदायै थाथों आरो क'क्राझार आरएनबि सिभिल हस्पिटाला स्टेटासखौ मेनटेन खालामनानै एसे डिस्ट्रिक्ट रेफारेल हस्पिटाल हिसाबै थाथों बे जाहैबाय जोंनि नागरिकफोरनि दाबि आरो बे क'क्राझार ओनसोलनि लोगोसे क'क्राझार जिल्लानि खाथि खाला थानाय गाव गावनि गुबुन गुबुन डिस्ट्रिक्ट हस्पिटालनि गोजानाव थानाय ओनसोलनि रायजो राजाफ्रा बेहाय ट्रिटमेन्ट लानायनि बेबस्थाखौ माने उपभोग खालामगासिनो दंमोन दा बेनिफ्राय जों गासैबो बन्सित जाबाय आरो बियो जोङो बेखौ प्रतिबाद खालामबोबाय थादों बिटिसिनि एसेम्ब्लियावबो जों MCLA हिसाबै अपोजिशन हिसाबै जोङो प्रतिबाद खालामबोदों आरो बे एसेम्ब्लियाव BTC गभर्नमेन्टनि चिफ डिपुटि चिफ आरो मेडिकेल डिपार्टमेन्टनि EM जितु हेल्थ डिपार्टमेन्टनि EM बिथांमोना जोंनो बारे बारे खोथा होदोंमोन जे क'क्राझार डिस्ट्रिक्ट सिभिल हस्पिटाला जेरै दं एरैनो थागोन आरो जों बेखौ मोजाङैनो सालायगोन आरो हस्पिटाल हिसाबै जों बेखौ लाखिबाय थागोन होननानै जि बुंनाय बाथ्रा बे बुंनाय बाथ्राया दिनै नंखाय प्रमाण जाबाय मानो होननानै बुङोब्ला दिनै अलरेडी मोनबा डिपार्टमेन्टआ थांबाय बिनि अपारेशन थिएटार जितु अपारेशननि इकुइपमेन्ट्स बे गासिबो लांजोबबाय दा बेवहाय गायनि डिपार्टमेन्ट दङ दा गायनि डिपार्टमेन्ट दं हिसाबै पेडियाट्रिक्स डिपार्टमेन्टआ दा दं मेडिसिन माने डिपार्टमेन्टआ दङ जेला नोङो गायनि डिपार्टमेन्ट सिजारिन खालामनायनि बेबस्थाया हस्पिटालाव जागोन बे गासैबो डिपार्टमेन्टआ थांगोन अब्ला बेवहाय मोनसे डिपार्टमेन्टआ थाला अब्ला नैबे रुपनाथ ब्रह्मनि मुङाव जितु गायसननाय जितु हस्पिटाल बे हस्पिटाला बहा थागोन
दा बिथांमोना जोंनो आरो मोनसे खोथा होबावदोंमोन जे रुपनाथ ब्रह्मखौ जोंनि गभर्नमेन्टआ सनमान होयो मान होयो कुनुदिन रुपनाथ ब्रह्मनि मानखौ जोङो हेव खालामा रुपनाथ ब्रह्मनि नामखौ गोजों खालामनो थाखाय जोङो क'क्राझार जितु डिस्ट्रिक्ट हस्पिटाल बे डिस्ट्रिक्ट हस्पिटालखौ जोङो मोजाङै लाखिगोन होननानै बुंनाय बाथ्राया दिनै नंखाय फोरमान जाबाय आरो दा जोङो बेखौ प्रतिबाद खालामबाय लांबाय थागोन आरो जोङो बाखि जितु डिपार्टमेन्ट बेनिफ्राय ट्रेन्सफार खालामलांबाय माखासे डिपार्टमेन्टखौ लाबोफिननानै डिस्ट्रिक्ट हस्पिटालखौ आगोलनि बादि हस्पिटाल हिसाबै जाहाथे जोङो आरएनबि हस्पिटालखौ रायजो राजाफ्रा मोनफुंनो हायो बिनि थाखाय जोंनि जिथुनाखि B.T.C गभर्नमेन्टनि जितु प्रिन्सिपाल सेक्रेटारि आरो हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार डिपार्टमेन्टनि जिथुनाखि डिरेक्टर काउन्सिल हेड अफ द डिपार्टमेन्ट आरो जइन्ट सेक्रेटारि बिथांमोनजों जोङो सावरायगोन आरो सावरायनानै बा बिथांमोननि जितु मावनाय जितु दा शिफ्टिं खालामनायनि हाबाफारि बे हाबाफारियाव जोङो अरायबो प्रतिबाद खालामनानै थांगोन आरो जोङो नांगौ जायोब्ला बे हस्पिटालखौ रैखा खालामनायनि थाखाय दिनै बयबो माने जोंनि क'क्राझारनि राजा लामायाव ओंखारनायनि जि मोनसे सिद्धान्त लानो नागिरदों बेवहाय जोङो सचेतन नागरिक हिसाबै बे ओनसोलनि जनप्रतिनिधि हिसाबै जोंबो बे जितु प्रतिबाद बे प्रतिबादाव पुर्ण समर्थन दं आरो जोङो पुर्ण समर्थन खालामनानै जोङो प्रतिबादाव सहाय खालामलांबाय थागोन होननानै जोङो दिनै रोखायै जोङो बयबो सिद्धान्त लालायलायबाय जों बेखौ नोंथांमोननि गेजेरजों दिनै जों फोसावबाय जेसेबां दिन सरकारनिफ्राय बेखौ लांनायखौ बन्द खालामा एसेबां दिन माने जोङो सोमावसारबाय थागोन बिनि बिरुद्धै सोमावसारबाय थागोन बे गासैबो क'क्राझारबासि माने नोगोरारिफोरनि माबा उद्देश्य दा बेखौ जोङो माने लोगोसे जोंबो बिथांमोनजों गसंफादों आरो जोंनिफ्राय सेन्टिमेन्टआ बेनो मेडिकेल कलेजा जों आन्दलन खालामनायनि उनाव मोननाय मालाय डिस्ट्रिक्टआव गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टआव जि मेडिकेल कलेज बे सरकारा हरदों खिन्थु जों आन्दलन खालामनानैसो मोनदों तरुन गगৈ सारा जेब्ला आसामनि मुख्यमन्त्रिमोन आरो 2003 सनाव जेब्ला जोंहा एकर्ड जाबाय बिनि उनाव जोङो मेडिकेल कलेजखौ फाउन्डेसन खालामदों बे जोंनि आलादा जिनिस जोंनि बयनिबो दाबि जोंनि सारा B.T.C नि मोनसे दाबि खिन्थु नैबे क'क्राझार सिभिल हस्पिटाला जाहैबाय मोनसे डिस्ट्रिक्टनि गासिबो माने सिटिजेनफोरनि नांगौनि माने माबा बियो देहा फाहामसालि बेखौ लानानै मेडिकेल कलेज सालायनो थांनाया बेसेबां माने ग्रहणजोग्य बेसेबां नाजावथाव जादों बियो बे माने सरकारनि कापुरुस सरकारा कापुरुस जोंनि मेडिकेल कलेजनि थाखाय सेपारेट बाजेट खालामनांगौ जोंनि सेन्टिमेन्टनि कलेज बियो सेपारेट बाजेट खालामनानै बिनि मेसिनारिफोरखौ लाबोनांगौ डाक्टार एपइन्टमेन्ट होनांगौ गासिबो एसेटखौ एपइन्टमेन्ट होनांगौ बिनि थाखानाय माबाखौ एसेटफोरखौ लानानै मेडिकेल कलेज सोलिबाय थानाय देखायनो थांनाया बोरै जुक्ति जानो हागौ बिलाय माबोरै जुक्ति जानो हागौ जोंनि बेवहाय गोरिब गुन्द्रा बयबो थानाय बे माने टाउननि बासिन्दाफ्रा बेवहायनो फैनानै थाब सिकित्सा मोनो थाब हजोंहाय थांनानै सिकित्सा मोनगौमानि थैलायलांगोन हजोंहाय उदिसखौनो मोनहैनाय नङा खारन बै जाहैबाय मेडिकेल कलेज बे जाहैबाय जोंनि डिस्ट्रिक्टनि देहा फाहामसालि सिभिल हस्पिटाल जे सिभिल हस्पिटाला रुपनाथ ब्रह्म जोंनि माने मानगोनां जोंनि बयनिबो सिबिजाथाव रुपनाथ ब्रह्मनि मुङाव दोननाय बे सिभिल हस्पिटाल आरो गावनि हाखौनो दान होनानै गायसननाय बे सिभिल हस्पिटाल बेखौ बुथारनानै बिनि कर्मचारिफोरखौ लानानै डाक्टारफोरखौ लानानै मेडिकेल कलेज सालायनो थांनायाथ' बेसेबां जोंनि थाखाय मान सन्माननि बाथ्रा जादोंलाय जोंखौ अपमान खालामदों असन्मान खालामदों
जोङो बर' हारिखौ बर'जों लोगोसे बाङालि दं असमिया बिभिन्न जाति जनगोष्ठी दं बेवहाय जों ज' जानानै बेखौ जोङो बिरोधिता खालामदों बेखौ जोङो हेंथा होदों खालि बर'ल' नङा जोङो बयबो जाति जनगोष्ठी लानानै जोङो बेखौ दिनै हेंथा होदों दा सरकारखौ आङो बुंनो लुबैदों सरकारनाव डिमान्ड जे मेडिकेल कलेजा मेडिकेल कलेज हिसाबै थाथों बेयो खिन्थु बेखौ लाखिनो थाखायसो बिनि माने मेसिनफोरखौ लांनानै मानसिफोरखौ लांजोबनानै मेडिकेल कलेज सालायदों होननानै देखायनो नागिरनायासो मान सन्माननि खोथा बिसोरनि सरकारनि मान सन्माननि खोथा गतिके सरकारा मेडिकेल कलेजखौ माने वेल इक्विप खालामनांगौ मोजाङै सालायनांगौ आरो बे सिभिल हस्पिटालखौ सिगाङाव जेरै दङमोन बे स्टेन्डार्डआव दोनफिननांगौ